सफैनानै थारैनो गोजोननाय मोनदों। गोबाव समनि उनाव आं खान्थालगुरि गामियाव सफैदों आरो रंजालि बैसागु बे हाबाफारिया आब्रुथि खौसेथिनि गेजेरजों मोजाङै मोजां खुंजानायखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों। बेखौ जोंनि दानि जाखांफुनाय फरायसा एबा दामजुगिरि सानसुमै एबा गारजेन दैदेनगिरिफ्रा नोजोर होनाया गाहाम। जेरै खाम सिफुं जथा थरखा सेरजा बेफोरखौ दामनानै मोसानाय रंजानाय बे जानाया गाहाम। आरोबाव बेफोरनि दामजुफोरनि सायाव दामनायनि बादायलायनाय होयोब्ला बेयो लासै लासैनो जों गेजेराव मोनसे जौगाखांनाय लाबोगोन। नाथाय बेखौनो आरोबाव रेडिमेड केसेट ट्रेक बानायखानानै दामोब्ला बेवहायनो मोसायोब्ला जोंनि बै दामजुफ्रा लासैनो गोमालांगोन आरो बेवहाय वेस्टार्न कालचार गुबुन कालचारासो बाराद्राय जायगा लागोन हाबफैगोन आरो जोंनिया गैया जालांगोन। बेनि थाखायनो जोंनि आर्टिस्टफ्रा एबा मेथाइ रोजाबगिरि दामगिरि दामजु लानानै बेफोरखौनो बाहायगिरिफ्रा मोजाङै नोजोर होगोन होननानै आं मिजिंथियो। दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा उन्दै समनिफ्रायनो बे खाम सिफुं जथा सेरजा थरखा आरोबाव जोंनि बर' दामजुफोरखौ उन्दै समनिफ्रायनो हुदा खालामोब्ला सरसा खालामोब्ला साबसिन हामसिन जोंनि गेजेरावनो रोंखा राखा आखा फाखा ओंखारगोन होननानै मिजिंथियो आरो जोंनि लाइमोनफ्रा बे फारसे गोसो होगोन होननानै आङो बिथांमोननो बोसोन हिसाबै बुंथिनो सानो।